Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजां दङ। दा फाइनाली गोदान साख्रि क्लार्कआव नोंथांमोना 10,000 बारा पोस्टआ सफैबाय दिनैनिफ्राय एप्लाइबो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोना आसामाव पोस्टिं जागोन। हौवासाफोर हिनजावसाफोर गासैबो नोंथांमोना एलिजिबल जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हागोन। दा बे पोस्टआ बबेनिफ्राय फैदों मायाव जागोन साख्रिया जों A to Z नायगोन। बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोब। दा जों डाइरेक्ट फैबाय अफिसियेल वेबसाइटआव। बेनो जाबाय IBPS नि साख्रि बेंकआव नोंथांमोना मोनदों लास्ट डेट 21 आगस्ट। तो बिनिफ्राय नोंथांमोना पेमेन्टखौ दाननांगोन 175 पे खालामनांगौ जायो। जोंनि एसटिआ सेप्टेम्बरसिम 5 तारिखसिम नोंथांमोना पे खालामनो हागोन। बेनो जाबाय अनलाइन हिसाबै। दानिया बेयाव एप्लाइ खालामबा फार्स्टआव मा खालामनांगोन बेनो जाबाय रेजिस्टार खालामनांगोन। तो बेखायनो मोनसे अपसन दङ रेजिस्टाराव क्लिक खालामनानै आरो आइडि मोनबाथाय लगइन खालामनानै जों एप्लाइखौ खालामनांगौ। बे जों नायबाय अफिसियेल नटिस। दा बे बेंकआव साख्रि फैदों क्लार्कआव नोंथांमोना खालामनांगोन अनलाइनखौहाय आरो साख्रिया नोंथांमोना जायखिजाया बेंकआवनो मोनगोन होनायनिफ्राय। दा बेंकआ गोबां दङ जों बेखौ नायगासिनो दङ। बे पोस्टआ एक्चुअली सेन्ट्रेलनि नोंथांमोना मोनदों आरो बिनि एग्जाम डेट गासैबो ओंखारजोबखाबाय। आरो बे एग्जामा स्टेज 1 एन्ड स्टेज 2 एग्जाम दङ। जेरै फार्स्ट एग्जाम प्रिलिम्स एग्जामा अक्ट'बराव जागोन, रिजाल्टआ नभेम्बराव मोनगोन। आरो पास जानाय लोगो लोगो मेन्स एग्जाम जागोन नभेम्बरावनो आरो नोंथांमोना साख्रि एबा रिजाल्टखौ मोनगोन 2026 नि मार्च दानाव नोंथांमोना अफिसियेलि मोननो हागोन। दा बेयाव एप्लाइ खालामबा मा बेंक दङ मा पोस्ट दङ जों बेखौ नायगोन। दा बेखायनो बेंकआनो बे होनाय बेंक दङ नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट खालामना ला। जेरै एग्जाम्पल बेखौ नायबा इउक' बेंक दङ, बेनिफ्राय सेन्ट्रेल बेंक दङ। बे होनाय बेंकआव बेनिफ्राय स्केल पेखौ नायदो, जोबोर मोजां सेलारि दङ। बेंकनि साख्रिया मोजाङानो एक्चुअली आरो बे पोस्टआ मोजां क्लार्कआव नोंथांमोना मावनो मोनगोन अफिसियेल खामानि। दा बैसो होनोबा बैसोआ मिनिमाम 20 इयार्स मोनदों एन्ड बेनिफ्राय डेट होनाय दङ 20 इयार्स मिनिमाम मेक्सिमाम आनरिजार्भआ 28 बाट जोंनि एसटिआ तो बेवहाय जोङो 33 इयार्ससिम बे पोस्टआव एलिजिबल जागोन। बेनिफ्राय ओबिसिफ्रा 31 इयार्स आरो बेनिफ्राय PWDआ जाबाय 38 इयार्ससिम बे पोस्टआव एलिजिबल जागोन। बेखिनियाव नोंथांमोना मोनदों। देन एग्जाम फिसा 175 पे खालामनांगोन अनलाइन हिसाबै जोंनि एसटिआव। बेनिफ्राय SC PWD आदार कास्टआ 850 पे खालामनांगोन। स्टेज 1 एग्जामनि सिलेबास दंखाजोबो गासै 100 मार्क्सनि दङ, साबजेक्ट वाइज टाइमिं दङ, बेनिफ्राय मार्क्स दङ बेखौ नायदो। आरो बे स्टेज 1 पास जानाय लोगो लोगोनै स्टेज 2 दङ। बेयाव गासै 200 मार्क्सनि एग्जाम दङ आरो बेयाव पास जाबाथाय मेरिट बेसिसआव नोंथांमोननि साख्रि जागोन। आरो बे पोस्टआ क्लार्कआव नोंथांमोना अफिसियेल खामानि मावनांगोन बेंक लेभेलाव आरो अके। दा बेखिनिखौ जों मोनथिबाय। दानिया फरायनाय नोंथांमोननि क्वालिफिकेसना बेसेबां नांगौ मा नांगौ जों डिटेलखौ दायो नायफिनसै। दा जों एग्जामनि लेंगुवेजखौ नायोबा आसामाव हिन्दी, एसामिस, इंलिश दङ, बर' गैथ'आ। नाथाय लकेल लेंगुवेजआ बर' रोंनांगोन बेखिनि गाइडलाइन्सआव दङ। आरो बे एग्जामाव नेगेटिभ मार्किं दङ 0.25 नोंथांमोना नेगेटिभ मार्किं मोनगोन अनलाइन एग्जाम होयोबा। दा बेनो नोंथांमोननि माखासे बेखिनि डिटेला आरो लोगोसे जोङो दा फरायनायखौ नायनोसै। दा फरायनाय होनोबा नोंथांमोननि फरायनाया माने मिनिमाम डिग्री पास जाबानो जागोन। जायखिजाया डिग्री पास जाबानो नोंथांमोना एलिजिबल जागोन अके। बेयाव दङ नै डिग्री पास जानाय लोगो लोगो खालामनांगोन, पार्सेन्ट नाङा। नाथाय मोनसे बाथ्रा देग्लाय पास जानो हागोन ना हाया? हायो नोंथांमोना 21 आगस्टनि सिगां पास जाबानो जागोन। दाथ' रिजाल्ट ओंखारबाय जानांगौ। नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हायो फंबायमोना अके। देन बेनिफ्राय कम्पिउटार नलेजआ रोंनाय जानांगोन बेखिनिखौ होनदों। पर्टेलाव जेब्ला थाङो अनलाइन खालामनायाव सार्टिफिकेटआ आपल'ड खालामथारनांगौ ना खालामथारनाङा मोनथिथ'वाखै। जेब्ला थाङो अब्लासो मोनसिगोन। नाथाय नलेजआ थानाय जानांगोन बेखिनिखौ बुंदों अके। मेन्डेटरि एकदम नांथारगौ बेखौ बुंदों। देन दायो जोंहा स्टेट वाइज भेकेन्सि रानदों। टटेल पस्टआथ' 10,000 बारा दङ, नाथाय स्टेट वाइज रानदों जोबोर मोजां। बेखायनो जोंनि एसटिआव जोंनि बर'फोरा चान्सखौ मोनगोन। दानिया आसाम स्टेटआव पस्टआ बेसेबां दङ होनोबा जों नायनोसै। दा नै आसाम स्टेटनि पस्टआ गासै 204 भेकेन्सिया दङ। नोंथांमोना बेखिनिखौ मोनदों टटेल 204। बेनि गेजेराव एसटि लाइनखौ नायनांगोन। दा एसटि लाइन नायोबा सेन्ट्रेल बेंकआवनो बांसिन साख्रि एबा पस्टआ दङ अके। जेरै जोंनि एसटिआ सेन्ट्रेल बेंकआव गासै 12 दङ बेखौ नायना ला एन्ड 49 जाबाय आनरिजार्भ। आरो मोजां नाम्बार मोनोबा नोंथांमोना आनरिजार्भआव थांनो हायो। दा बेखिनियानो नोंथांमोना डिटेलखौ मोनबाय। दा जायफ्रा गोसो दङ एप्लाइखौ खालामनो हागोन। दाथ' जों गासैबो डिटेलखौ मोनबाय। दानिया बे भेकेन्सिया जोंहा टेनसन गैया स्टेट वाइज मोनदों। देन बेयाव एग्जाम हैनोबा एग्जाम हैनायाव गोबां खरसा जायो नङा होमबा? दा बे एग्जाम हैनायाव सिटिया बहा दं होनोबा आसाम स्टेटआव 14 नाम्बार दङ। बे होनायाव जोङो एग्जामखौ हैनो हागोन। जेरै जोंहा फार्स्टनि एग्जामखौ हैनो हागोन बेनो जाबाय आसाम स्टेटनि आन्दाराव डिब्रुगड़, गुवाहाटी, जरहाट, सिलचर आरो तेजपुराव स्टेज 1 एग्जाम एन्ड स्टेज 2 होनोबा अनलि जेरावनोखि बेयाव दङ सिटि बेनो जाबाय गुवाहाटी, डिब्रुगड़, सिलचर आरो जरहाट दङ। बे होनायावल' जोङो लास्टनि एग्जामखौ हैनो हागोन आरो। दा बेनो जायफ्रा इन्टारेस्टेड मोनो क्लार्कआव मावनो गोसो दङबा अफिसियेल नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हासिगोन।